थार सानाव गोथार हाबाफारि लानानै दोनदोंमोन डिसेम्बरावहाय जानो गोनां 2026 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय आं नमिनेसन दाखिल खालामना फैनायमोन। दिनै जोङो अलरेडि दाखिल खालामखांबाय। बे हाबाफारियावहाय जोंनि माननीय जोंनि समस्टिनिनो जायगा समस्टिनि एमसिएलए रावसागर बिथांजों लोगोसेयैनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना होबाय आरो आसा खालामबाय दिनै 45 नं भाग्य समस्टिनिफ्राय जा आंनि सिबिजाथाव रायजो राजाफोर बा भटार्स राइट्स बिभिन्न जाथि जनगोष्ठी बिथांमोना फैनानै मदद होफैदोंमोन। गमामायैनो बिथांमोना जेरैबायदि दिनै नुजाफैदों बेबादिनो आं फैबाय थानाय बे बिसायख'थियाव 100% लानानै बे दोलोनिफ्राय आं बिजाथि महरै आसाम बिधान सभायाव माने सोद्रोमा जानो थाखाय हागोन। बेसेबां भटनि फारागथि देरहागोन? 20निफ्राय 30 बेबदानावहाय आङो देरहागोन होननानै आसा फालिनो हादों आरो। जिथु इन्डियानि बिजाथि नोंथांनि बेरेखा नोंथाङा जेबो फेक्टर जानाय नङा होननानै बिथांनि थाखाय बिथांमोननि बे माबाजों नुदों बिथांमोना देरहानायनि सिमां नुदों हयथ' बिथांमोना बे सिमां नुनानै बुंदों। नाथाय जोंनि प्रेक्टिकेल फिल्डआ जेरै बेवहाय 1,60,000 बांसिन भटार्स राइट्स दङ आरो बेवहाय जाथि जनगोष्ठीफोर दङ। दा बिथांमोना नैबे गोदान सरकार बे बिटिसिआवहाय गोदान सरकार खालामनायावनो साननैसोआवनो बिथांमोननि बे माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दों जे बिथांमोना मोजां रोखोमै सरकार खालामनो हायाखै आरो थांनाय गोलाव समावबो 17 बोसोर बिथांमोना बिटिसिखौ सासन खालामबाय। बे 17 बोसोरावबो मोजां सान्थि भाबै पुस्त सरकार बिथांमोना खालामनो हायाखैमोन। बेखौनो असिला लानानै दिनै रायजो राजाफ्रा आरोबाव नैबे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि जेसेबांखिनि बिजाथि होदों दायो बिटिआरआव गासै मोन 15 सिटआव बिजाथि थिसनदों आरो लोगोसे आसामावबो 4 बिजाथि होबावदों। गासै 19 बिजाथिफोरनि गेजेरावहाय जोङो 10निफ्राय 12सिम माने बिजाथिखौ देरहागोन होननानै मिजिंथिनो हायो। एजेन्डाया मा जागोन रायजोफोरनि एजेन्डायाथ' जोंनिया गिबियावनो बिटिआर एकर्ड दङ। बे बिटिआर एकर्डखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो लोगोसे बिटिआरजों लोगोसेयैनो आसामनि ज्वलन्त समस्या जाय समस्याफ्रा दायो आसामाव दासिमबो दिनैसिमबो दङ बे समस्याफोरखौ जों सुस्रांनांगौ। जों इउपिपिएल दोलो हिसाबै जुदि जों सोद्रोमा जानो हायोब्ला जोंनि बिटिआरनिफ्राय बा आसामाव होनाय बिजाथिनिफ्राय जों आसामनि थाखाय सिन्था खालामगोन आसामावहाय जेसेबांखिनि समस्याफोर जों बेखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो स्पेसियेलि जोंहा बिटिसिआ गोग्लैसोनानै थानाय बे 35 लक्ष माने जनाहादोर आरो लोगोसे 26टा जनगोष्ठीनि माखासे समस्याफोर बिसोरनि समस्याजों लोगोसेनो स्पेसियेलि एनडिपिनि समस्याफोर बे समस्याफोरखौबो जोंनि थाखाय जोङो दायो गोख्रों सोद्रोमा सायख'नो नागिरदों। नैबे बिटिसिनिफ्राय मोन 15निफ्राय कमियाव जों माने 10 जनसो सोद्रोमा दैथायहरनो हायोब्ला निस्सयকৈ जोंनि समस्याफ्रा जोबस्रांगोन होननानै जों देरहानायनि उनाव मन्थ्रि मोननायनि माबाफोर इंगितफोर मन्थ्रिखौथ' जोंनि 1 नम्बराव जोङो जुजिगोन। नाथाय जोंनि देरहानायनि गेजेरावबो जों सानलाय हलाय दोलोआ डिसिसन लागोन। दोलोआ जायखौ डिसिसन लायो अब्लानो मन्थ्रिनि बिमुंखौबो जों जायखिजाया सोद्रोमाया मोनगोन।